जाम्बी फिल्म प्रडाक्शन ससाइटिनि बानजायनायाव बे माइनावस्रियाव गोसोआ बोराया मुंनि गांसे फिचार फिल्म बे शुटिं जागासिनो दं। स्क्रिप्ट राइटारा जाहैबाय बिथां मेन्डेला ब्रह्म। खोब मोजां मोनदों बे शुटिंआव बाहागो लानो मोननानै, मोनसे केरेक्टार मोननानै। थ' मेन्डेला बिथांनि स्क्रिप्ट जिहेतु बेवहाय माखासे गाबनाय मिनिनाय गोबां बायदिसिना जाथायजों बुंफबनाय। बे शुटिंआ अलमस्ट 90% जोब्बाय, बांद्राय बुरजा गैला, साननैसो उनाव जोबसिगोन। दा बेखौनो आसा खालामदों आं जेखिनि केरेक्टार होनानै जिखिनि आङो रल लाबाय, बेहाय खोब आं साबजानाय मोनदों। आसा खालामदों बे सावथुना बयजोंबो अनसायजागोन। मेन्डेला ब्रह्मनि जे स्क्रिप्टआव नोंथाङा खालामनो रल दं, दा माबायदि मोनदों नोंथाङा? बेखौनो बुंदों जिहेतु मेन्डेलाजों आंजों जोंहा मोनसे कम्बिनेसन, मोनसे गोरोबनाय दंखायो। थ' बिथां लिरनाय स्क्रिप्टखौ आं गोरलैयैनो बुजिनो हायो। बेखायनो माने एक्टिंखौ खालामनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। खारन बिथांनि स्क्रिप्टफ्रा बेबायदिनो आं दहाय बुंनाय बायदि मिनिनाय गाबनाय बायदिसिना माबाजों बुंफबनाय। थ' रायजो राजाफ्रा नायनानै थारैनो एन्टारटेनमेन्ट मोनगोन। दा बयखौबो नैबे गोसोआ बोराया सावथुनखौ नायनो थाखाय आंनिफ्राय खावलायनाय थाबाय। बेसेबांसो जाफुंसार जागोन होननानै नोंथाङा सानो? जिखिनि खालामबाय आरो स्क्रिप्टखौ आङो खावसे फरायबाय, बाखि डाइरेक्टर आरो जि केमेरामेन बिथांमोनजोंबो रायलायनानै आं बेखायनो बुंदों रायजो राजाफ्रा नायनानै बे सावथुनखौ गोबां एन्टारटेनमेन्ट मोननो हागोन। आरो रायजो राजाफोरनि गेजेराव बे सावथुननि गेजेरजों माखासे मेसेज मोननो हागोन। बे मानसिया बोरायब्लाबो गोसोआ बोराया, निस्सय टाइटेलखौ खोनानानै माबायदि जागोन रायजो राजाफ्राबो हमदांनानै मोनखांदों। थ' रायजो राजाफ्रा जि सानदों, सावथुननि जि स्ट'रि बेनो। गथिखे बे सावथुना बयजोंबो अनसायजागोन, मोजां जागोन। अनसायनो थाखाय आंनिफ्राय खावलायनाय थाबाय।